बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों खुलुमनाय जासिहरबाय नोंथांमोन बयखौबो आरो जेसेबांनाखि आंनि साब्सक्राइबार लोगोफोर बयखौबो आंनि गोसो गोरबोजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासिहरबाय खुलुमबाय। दानो जोङो मोनसे कन्टेन्ट लाना फैदों माने जोंथ' बाहेरायावसो नालाय बाहेरा माने जोङो बेंगलरावहाय दङ। दा बे बेंगलरनि सोमोन्दै जोङो एसे जोङो गावखौ लानानै एबा न'खरनि सोमोन्दै लानानै बेखौ जों एसे सावरायनो नागिरदों। नोंथांमोना गाज्रि दामोन अननानैहाय दा बेखौ जोङो एसे बेखौनो जोङो माने इउटुबाव जोङो हगारनानै होनाय जाबाय। दा नोंथांमोन नायगिरि साफ्रोमबो गाज्रि दामोनसै। दा जोङो बिथांजों आंजोंहाय जोङो एसे सावरायनो नागिरदों आरो बेखौहाय बे भिडिअनि गेजेरजोंहाय मा सावरायगोन बेखौ एसे खोनासंदो। जोङो बांद्राय गोलाव खालामा कन्टेन्टखौहाय जोङो ससेल' 5-6 मिनिटसो जोङो खालामनाय जागोन आरो आङो बिथांनावहाय सोंसै एसे माने कन्टेन्टनि थाखाय खोनासंदो। दा नोंथांनाव आङो सोंनो लुबैदों नोंथाङा बेंगलरावहाय बेसे गोबाव थागोन? आंनिथ' प्लेनिंआ जाहैबाय गिबियावनो आङो बिनि सिगां रायजोफोरखौ नोंथांमोनखौहाय वेलकाम खालामो दा खोनासंग्राफोरनि थाखाय आरो नायग्राफोरनि थाखाय। दा बेंगलरावहाय माने बयबो मानसिया गामि ओनसोलाव थानो बानानै गामिनि बारहावाफोरखौ जानो बानानै बिदेशआव फैयो जाहैबाय लोगोसे खामानि मावो बे थिग नंगौ। आरो बेंगलरनि गासै पपुलारफोरा जाहैबाय थिगैनो गासैबो माबा साइडफोरा ओमफ्राय बेजों लोगोसे बारहावाफ्राबो मोजाङानो बाराबो गरम नङा गुसुद्रायबो नङा थिग मिडियामानो। दा बेजों लोगोसे खामानिफोराबो बिदिनो नांगौ रोखोमनि मोनो आरो जोङो मावनो गोसोब्लानो आरो जोङो बेबायदिनो गावनि सुबिदा बायदि खालामनानै लानो हायो। आंनि गाराङा बिराद बेस्ट जादों माने आङो बेबायदिनो डिउटिनि समावहाय गोबां हब्रानाङो राव होनाङो मानो होनब्ला जोंनिया टाइम टु टाइम माने डिउटि थांबाय होनबाथाय एनि टाइम जोङो टाइम टु टाइम जोङो मा होनो बेखौहाय जोङो हरन होनांगौ जायो आरो खुगानि हरन रेफारेन्स होनांगौ आरो माने बे मोनसे माबा दं नालाय बै मोनसे कम्पाउन्ड दङ माने बे कम्पाउन्डखौहाय रेफारि सोयै एसे गिदिंनांगौ जायो। रेफारि सोआब्लाबो बिदिनो होख्रावनांगौ एसे जेन'बा एसे बाहेरानि माबाफ्रा सोरबाफोर सिखावफोर जेन'बा फैयोब्ला बेफोर माने होख्रावनायफोरजोंहाय रेफारि सोआखैब्लाबो गोजान जानाय बायदि आरो। नंगौ बिथांनि बुंनायाबो राइट। बे नितारामा सैथोखौनो बुंदों बिनि बुंनाया राइट। दा आरो बेजों लोगोसे रेफारिजों जानाय मोनाबाबो खुगाजों हरनांगौ जायो। दा बिनिखायनो आङो